लोगोफोर, गोदान बोसोरबाबो आंना नै दारिया जामाव मावसो जाबायलै लोगोफोर। मा बुंनो, गुन्दा बायदि दाखु बायदि सिमलाय लांदों ने। स' जेखियानो जा, आं लोगोफोर नोंथांमोनखौ गोदान बोसोरनि मुङाव बरायनाय बावहरनाय थाबाय। लोगोसे गोदान बोसोरनि गोदान मिजिंजों, नोंथांमोननि गोदान थांखिजों, बयनिबो थांखिया नैबे फैबाय थानाय बोसोरावहाय नोंथांमोननि सम बोथोराबो मोजां जाथोंसै आरो आंनि सम बोथोरफ्राबो मोजां जाथोंसै। नोंथांमोननि गासै मोजांखौ हास्थायनानै आरो आंनि मोजांखौ फैबाय थानाय समफोरा मोजाङै बारलाङो। स' गोदान बोसोरनि नोंथांमोननिसिम आंनि गोसो गोरबोनिफ्राय गाहाम गोजोननायखौ बावहरग्रोनाय थाबाय, नोंथांमोनखौ बरायनाय बावहरनाय थाबाय। स' आंनि बे गोदान दिनैनि बे मोनसे भिडिअआनो जाबाय मोनसे आबादनि सायाव। स' नोंथांमोना, आं ससे थांनांगौ जोंनि गामिनिनो। स' नोंथांमोना आंजों लोगोसे फैफादो। स' नोंथांमोना भिडिअखौ नायलांबाय था जोबजासिम। मा आबाद बियो, नोंथांमोना आंनि उन उन फैयोब्लासो बे आबादथिलिखौ नुनो मोनगोन आरोना। स' नोंथांमोना भिडिअखौ नायलांबाय थादो ना मा होनो लोगोफोर? थुदो फै लोगोफोर फै, आंजों उन उन फै, नै थांगासिनो आं। नै लोगोफोर, गेट एन्ट्रि। मालायनि ड्रागन आबादाव आं सिरि सिरिसो हाबफैदों, नाथायबा सिखाव होनना होसो जाबाथाय गैलालै लोगोफोर। नै माबायदि खालामो नायलाय लोगोफोर, दै पाइपखौ नाय आरो बोरै मानखोयो। नैबे गोजौआव फिथाइया थायो आरोना लोगोफोर। नोंसोरबो आबाद खालामोबा बे आबादखौ ड्रागन फिथाइखौ जाहोनो लुगैदोंबा नै बेबायदि गाय आरोना लोगोफोर। नै लाइनफोरा माबायदि, आयु आयु लोगोफोर, मा बेसे दामि फिथाइलै बियो। फ्रुइट, ड्रागन फ्रुइट, फ्रुइट ना मा होनो, मा फिथाइ बियो, ड्रागन आबाद। नैबेबायदि गायो आरोना, बेबायदि धाम बानायनानै गाहायनिफ्राय मानला होयो लोगोफोर। आरो नैबे गोसोम गोसोम पाइप मोननैया नैबे टेंकिनिफ्राय दै साप्लाय जायो आरो लोगोफोर। नैबे टेंकिनिफ्राय नायदो नोंथांमोना, बेबायदि दैनिबो गोनांथि जायो। स' दै नांगौ बे आबादाव, दै सारबाय थानांगौ जायो। नै पाइप होनानै ओरै गाहायजों नैबेबायदि दैखौ साप्लाय खालामो आरोना। स' पाइप होखानाय दङ नै, लाइन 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 मोनफ्रोमबो बिफाङावनो बेबायदि दै पाइप होनाय जादों। आरो हाखौ बेबायदि लड खालामदों आरोना लोगोफोर। आरो दामाबो नोगोदनो बे ड्रागन फिथाइना, जोंथ' बायना जानो हागोन ना हायाथाय लोगोफोर। स' आबादखौ नायनानै मोजांबो मोनदों। आरो जों बर'फ्रा बेबायदि मावनांगौ, बर'फ्राबो रोंनांगौ। गुबुन बांगालफोर खेथि खालामनायखौ बेसे जाबावनो गुबुनफोरनिखौ। स' गावबो माबा मोनसे साननानै गाव बर'नि फिथाइफोरखौबो नोंथांमोना बायनांगौ, फिथाइ सामथाइखौ गासिखौबो बर'फ्रा। आरो बे खेथिखौ गायदों होननानै अमा उरला होनानै दोनबा जाया, गारसोनानै दोनबा मोजां आबाद लानांगोन लोगोफोर। आं नोंथांमोननो दिनै मोनसे ड्रागन फ्रुइट, माने ड्रागन जिथु आबादनि बागै फंनैसो नोंथांमोननो बुंनो लादों बा बुंनो सानदों, आरो नोंथांमोननो दिन्थिनो लादों आङो लोगोफोर। आरो आंनि दिन्थिनायखौ नोंथांमोना मोजां मोनोब्ला लोगोफोर अन्नानै शेयार खालामदो आरो लाइक खालामदो। आरो अन्नानै आंनि गोदान आंनि चेनेलाव नोंथांमोना गोदानब्ला अन्नानै साबस्क्राइब खालामना होदो आंनि चेनेलखौ। नैबे जाबाय ड्रागन आबाद। ड्रागन खोब जोंनि बर'फोरनि गेजेरावहाय बेफोरबायदि आबादखौ मावनायखौ खम नुनो मोनो। स' दिनै बे सासे जोंनि बर' मानसिनिनो ड्रागन आबाद। स' नै ड्रागन आबादखौ बोरै गायो नोंथांमोना नायदो ना। आरो ड्रागन आबादाव खोब दैनिबो गोनांथि। बेबायदिनो नै टेंखि थिखोनानै माने बाव दै साप्लाय खालामो, दै सम बायदियै होबाय थायो। आरो बेयाव गोबां गिदिरैनो दङ बागाना बे ड्रागन आबादा। नै बाव फिथाइखौ गोबां गोथाव होननाय खोनादों, नाथाय ड्रागन फिथाइखौ आंबो जाफेराखै लोगोफोर। स' थायखांबायबो फिथाइया, थायनानै जाखांबाय, खिन्थु नेक्स्ट टाइम थायोब्ला माने बाव आङो जागोन आरो। बे जोंनि गामिनिनो मोनसे ड्रागन आबाद। स' नोंथांमोना लोगोफोर नाय, गोबां गिदिर आरोना आबादा। नै स' जोंनि गेजेराव बेफोरबायदि आबादखौ मावनो सोलोंलांनांगौ। आरो गुबुन हारिनि मावनायफोरखौलाय जों मानो एसेबां जाबावनो, नङा होमबा? स' बेफोरबायदि आबादखौ जोंनि बर'फ्राबो मावगारनानै जानो नांगौ आरो। स' नाय बागाना माबायदि फिथाइ थायखांबाय आरो बेयो ना, नै नायदो। आरो दैखौ बोरै साप्लाय खालामो होमब्ला नै लोगोफोर, बाव नै पाइप दङ, नैबेजोंनिफ्राय गिदिंनानै गयो आरो बे दै। स' बेबायदिनो बेयाव दैया साप्लाय जायो। स' आरो बेबायदिनो पाइप लाइन होनाय दङ नै, लाइन लाइन ओरै मोनसे ओरै मोनसे। स' बेबायदिनो दैया साप्लाय जालांजोबो आरोना। नै गिदिर बागाना आबादा। स' लोगोफोर, नोंथांमोनाबो मावनो सोरबाफोर गोसो दङब्ला बेफोरबायदि बानायनानै बेनि सिस्टेमखौ नाय। फिथाइया नैबे गोजौआव थायगोन आरोना, ओमफ्राय गाहायजोंनिफ्राय बिफाङा मानखोयो नै। फाखा खुन्थाजों बेबायदि बानायनाय जादों, बेयाव धाम दङ नै लोगोफोर। स' दिनैनि भिडिअआ लोगोफोर बेसेनोसै। नोंथांमोननिसिम गोदान बोसोरनि आंनि गोसो गोरबोनिफ्राय गाहाम अनसायनाय गोजोनखौ हास्थायनाय थाहरबाय। फैबाय थानाय समफोरा नोंथांमोननि थाखाय आरो आंनि थाखाय मोजां जायो जाहाथे, नङा होमबा लोगोफोर? स' आंनि भिडिअआ बेसेखिनिसै, बेसेयावनो दोनथ'बाय लोगोफोर, बाय।